आंनि मुङा दैमु बसुमतारी। आङो दा बर' डिपार्टमेन्टआव 4th सेमिस्टाराव फरायगासिनो दं। आङो दिनैनि बे BSU दाफुंनाय हाबायाव जोंनि BSU सेन्ट्रेल BSU निफ्राय चिफ गेस्ट हिसाबै भाइस प्रेसिडेन्ट सारजों लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU आंखौ आफादगिरि महरै गनायना लानायाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो सायख'जानाय हिसाबै आङो आफादगिरि महरै आङो हाजासे जेसेबां बड'ल इउनिभारसिटियाव माखासे प्रब्लेमफोरखौ आङो सुस्रांलांगोन आरो BSU इउनिटखौ जोङो गोख्रोङै सालायलांगोन एबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांगोन होननानै आं बेखौनो फोरमायथिनाय जाबाय। नोंथांजों लोगोसे कमिटियाव साबैसे सोद्रोमाफोरखौ सायख'नाय जाखो दिनै? सोद्रोमाफोरा गासै 100निबो बारा दङ आरो जोङो लासै लासै सोलांबाय थागोन होननानै बेखौनो फोरमायनाय जाबाय। गाहाय नेहाथारि महरै गाहाय नेहाथारि महरै जोंहा पुनरब बसुमतारी दङ। बड'ल इउनिभारसिटिनि सासे फरायसा हिसाबै नोंथांनि नोजोराव बर्थमान नैबे इउनिभारसिटियावहाय मा स्टुडेन्टफोरनि प्रब्लेम दं होननानै नोंथांनि दासान्दियावथ' जोंनि बड'ल इउनिभारसिटियाव गोबां प्रब्लेमानो दङ। फरायनायनि बिथिङावबो रिजाल्टफोर मोनफुङा आरो माखासे जिनिसफ्रा थाद'लांनानै थागासिनो दङ आरो गेलेनाय माबा माबि बायदि बिथिङावबो जोंनिया नांगौ रोखोमनि फेसिलिटिफोर गैया। बेफोरखौ जोङो मावफुंलांनो नाजागोन दा सोलिबाय थानाय सरकारजों लोगो नांनानै। सम सम नुनो मोनो नैबे इउनिभारसिटियावहाय माब्लाबा धरना माब्लाबा बिदिनो दावराव दावसि थासारि सोमजिनायखौ नुनो मोनो। माबायदि दैदेनलांनांगोन? बेफोरो माखासे जाहोननि थाखाय जानो हागौ। बेफोरखौ आं माने एथ'बां बेफोरनि सायाव एथ'बां बुंनो साना। मानो होनोब्ला माखासे जाथायफोर जानाय जाय जाथायफोराव माखासे आफादफोरा जेनेबा दैदेनदों बेफोरखौ आं जेबो बुंनो साना। मानो होनोब्ला गावसिनि खामानि हिसाबै गावसोरो मावथों, जोंबो मावगोन, आं बेखौनो फोरमायनो सानो। जिल्ला आफादनि हिसाबै बेखौनो सिगाङावनो आङो खौरां नायगिरि बिथांमोनखौ आं सिगाङावनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनिफ्राय आं सिगाङावनो बरायग्रोनानै लाबाय। जोंहा बोसोरनैसो गेप जानानै थादोंमोन माखासे जाहोनाव। दा जोङो दिनै फैयै जों दिनै बिराद गोबावनिफ्राय जों रायज्लायगासिनोमोन क'क्राझार बड'ल इउनिभारसिटि इउनिटखौ दाफुंनानै लानो होननानै। दा जों बेखौ दिनै जों खाबु मोननानै दाफुंनानै लानो हाबाय। जोंहा गोदानै सासे प्रेसिडेन्टआव जोंहा दैमु बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारियाव जोंहा पुनरब बसुमतारी बिथांखौ जों मोननो हाबाय। दा बिथांमोनहा जोंनि बड'ल इउनिभारसिटिनि आरो जोंनि सारा BTCनि बड'ल इउनिभारसिटिनि जा आन्दाराव कलेज दङ बेफोरखौ लानानै जों खामानि मावलांगोन। इउनिट कमिटिया बेखौ गोख्रों दिनै थिरांथा लाबाय आरो बेखौनो जोङो उनाव जों बिसोरजों कपारेट खालामनानै बड'ल इउनिभारसिटियाव मा खमि दङ, माबाफोर प्रब्लेम, सोरनिबा रिजाल्ट मोननायनि प्रब्लेम माबाफोर जायि, बेफोरखौ जोङो गासिबो इउनिट कमिटिजों लोगो नांनानै जोङो खामानि मावलांसिगोन आरो फैबाय थानाय समाव आरो जों बिनिफ्राय बांसिन गेदेरसिन जोङो इउनिट कमिटिखौ दानानै लानानै जों सिगाङावबो आरो उनावबो जों खामानिखौ मावलांबाय थागोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गुबुन फरायसालिफोरावबो बिदि इउनिट दानायनि निस्सय क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा बावैसो सिगां क'क्राझार इउनिभारसिटि हिसाबै जों मोनसे BSU इउनिट गठन खालामबाय आरो दिनै फैयै फैनानै बड'लेण्ड इउनिभारसिटि हिसाबै जों दिनै BSU इउनिटखौ मोनफुंनो हादों। दा जोङो फारियै जोंहा सिगांनिफ्रायनो इउनिट दंखायो हिसाबै जों माखासे सम थोलायनि जाउनाव माखासे कलेजफ्राव गेप जादों। जोङो निस्सय जों सम आरो खाबु लानानै जों माखासे इउनिटखौ कलेजफ्राव बानायनो नाजाबाय थागोन। माबायदि खामानिया जोंना बेनो एसे बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन हिसाबैहाय जायनाखि स्टुडेन्टफोरनि इसुस, कलेजफ्राव थानाय इसुस, माखासे कलेजनि एडमिसन, माखासे कलेजनि इनफ्रास्ट्राकचार जौगानायनि खामानिफोरखौ जों निस्सय क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU हिसाबै जोङो इउनिटफोरजों टाच जानानै बा कलेजनि माखासे प्रब्लेमफोरखौ जों सलिउसन खालामलांनो नाजाबाय थागोन। BSU हिसाबै गुबुन हारिनि फरायसाफोरखौबो इनभल्भ खालामनाय निस्सय नंगौ। जोंहा BSU हिसाबैहाय जोंहा सोरबा बर', राभा, गार' बेबायदि मोनसा बा बासा-बासि मोननाय गैया। जोंहा अकल गासै BTCआव थानाय गासै जाथिफोरखौ लानानै जोंहा BSUआ मोनसे फरायसा आफाद। गोजोन्थों।